रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। नहीं लोगोफोर दानि सेंग्रा सिख्लाफोर दावराव लोगोफोर रुमाव दाब्लाव एसे दानि सिख्लाफोरा लोगोफोर एकदम लाजिनायानो गैला लोगोफोर खालि दावराव भाइरान दावराव लोगोफोर रुमफोराव दावराव सोरखौबा लाबदो सोरबा मा खालामदो लोगोफोर मा जाबावगोन दानि जोंनि लाइमोन गोरलै लाइमोनफोरा मा जागोन मिथिना मोना लोगोफोर इयुनाव मा जानो थांगासिनो स' लोगोफोर नोंथांमोना बे सिख्लानि रुम दावरावनि सोमोन्दै मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बिदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।